लेकिन ये खेल तो सिख्लाफोर मा जादों हा पान जादों पान जायो नोंसोरबो हाय मालाय सिख्लाफ्रा गोदै गोदै पान जागासिनो नै तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुड ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअआव तो गाइस जोङो दायो थांनो नागिरदों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डिमाकुसियाव ओमफ्राय बेयाव दिनै मोनसे फुटबल खेला दङ एक्चुअली दाखालिनिफ्रायनो जादों खेलाया ओमफ्राय दिनै लास्ट होनना बुंदों आरोना फाइनाल तो बेयो आन्डार 17 माने 17 इयार्सनि सिंनि जागोन आरोना किन्तु सिख्लाफोर गोजा आरो एकदम अल गार्ल्स हिन्जावसाफोरनि बिराद इन्टारेस्टिं जागोन गाइस खेलाया नोंथांमोननोबो देखायगोन दिनै माबायदि जायो भिडिअआ तो नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ होमबासो बुजिगोन तो माबायदि जादों माबायदि जायाखै माने एक्चुअली बेयो गेमा जोंनि आसामनि नङा दे बेयो अल इन्डियानिफ्राय फैदों आरोना बेयाव माने फुटबल प्लेयारफोरा आन्डार 17 तो बेयाव थांनो नागिरदों तो नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ होनबासो बुजि मोनगोन नङाबा जेबो हमना मोननाय नङा दे गाइस नायजोबाबा दे ओंखायनो जोबजासिम नाय प्लिज थाथार नङाबा जेबो हमना मोननाय नङा जोबाबा तो थुदो बिदिबा नायनोसै गाइस डिमाकुसिसिमहालागै थांग्रोनि नङा होमबा तो थुदो जम्मु काश्मीरनि नामा गाइस बिसोरो नायनो हागोन नोंथांमोना नै आन्डार 17 आन्डार 17 नंगौना नङा मिथिया आरो मानसिफ्राथ' बिराद गिदिर गिदिर बिदि दङ भाई आंजों फैफादों केमेरा हमनो खिन्थु सानैजों जोङो बिराद नार्भास दा बेयाव मानो होनबा सानैजों एकदम गोदाव सोराव आरोना लोगोफोर रावबो गैया नालाय तो जायगाखौ एसे देखायनानै आं नोंथांमोननो भाई हाय होनदो जों सानैजों फैदों आरोना प्लेग्राउन्डखौ नायदो माबायदि वाह बिराद मोजां नै बिथिंथ' दङ माबाया स्टेज बे माबा मोसानो नागिरदों बेयो खेराइस नामा बेयो खेराइयानो जागोन तो गाइस दायो खेलाया बेयाव दङ वेस्ट बेंगलजों ओमफ्राय जम्मु काश्मीरजों आरोना ओमफ्राय खेलायाथ' बे जेनेबा आउट स्टेट नालाय नायनो थाखायथ' बिराद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोननो एसे देखायनो नाजानोसै आं हायोबाथाय ओमफ्राय दा जोङो सानैल' जानानै दङ आरोना भाइजों आंजोंल' ओंखायनो गोनो गोथो दायो जाना लायनोसै एसे मानो होनबा बेयाव दा आरो मानसि बुरजा फैबा लोगोफोर फैबाथाय जानो उखैबाबो मोनजानाय नङा गाइस ओंखायनो उपाय गैया दाइनजना मा जागोन दाउ बेदर अमाया जानांगौ अमा खिन्थु दा अमा बेमार जागासिनो ना एकदम टेलारसे बुथारगासिनो अमाखौ सेसलै तो बेयावनो हाबनोसै मा मोनजायो मा मोनजाया नायनोसै गाइस सिङाव दे नै जोंना जाग्राया नै अमाया मोनफैबाय थिं जाग्रोना लानोसै बेनि उनाव जि बानायनांगौ बानायबाय थानोसै ना मा बुङो गाइस दे वा डमिनारसो लाना फैलायबायनो सालथिया जोंनिया फट' मिउजिशियान मिउजिशियाना सिख्ला नायग्रा जाबायनो डेन्जार माथाखौ नाय गाइस जों खालामखायो माबा नैबे थोरसिनि उनथिंनिया नैबे माबा माने थोरसिमोनलायो काहानि नामा जों खालामखायो नायदो गाइस दासो मानसिफोरखौ नायदो बिराद जाखांना फैनायनि दासो लानो हामदों आरोना भिडिअ गाइस बिदि नायनो हागोन नोंथांमोना नै वेस्ट बेंगलनिया बे माबाया ब्लु कालारा आरोना ओमफ्राय दहायनि रेड कालार देखायनाया आं नोंथांमोननो सिनायथि होनाया बे जम्मु काश्मीरनिमोन आरोना गाइस गाइस बिथिं दङ जोंना नै जम्मु काश्मीरनि बिथांमोना लेकिन ये लोग बहुत बड़ा लेकिन ये खेल तो अंडर 17 का है लेकिन हम लोग का रियल 16 लेकिन देखने में बहुत बड़ा दिख रहा है तो इसलिए कन्फ्यूज हो रहा हूँ मैं भी तो थैंक यू आने के लिए यहाँ पर मस्त वेलकम
बावैसो नुनाय बे समाव हाबाफारि बायदियै सिख्लाफोर मा जादों हा पान जादों पान जायो नोंसोरबो हाय मालाय सिख्लाफ्रा गोदै गोदै पान जागासिनो नै नोंसोर मोसाग्रा नामा मोसाग्रा मा गामिनि सोमलिगुरि ए बैसागु हानजाना खेराइलै खेराइ साफा साफाथार खिन्थु खेराइ मोसाग्राफोरा नै सोमलिगुरिनि थ' गाइस गेजेराव हाबनानै लानो नागिरदोंमोन आरोना वेस्ट बेंगलनि जिथु गार्लसफोरजों प्लेयार्सफोरजों आरोना खिन्थु हाबनो होआसै बेनिफ्रायनो हाबहोआ जेनेबा बारहोआ आरोना उपाय गैया जायखिजाया जोङो जेखिना हागौ बेखिनिखौनो देखायबाय नोंथांमोननो ओमफ्राय नायनोसै प्लेयार्सफोरखौ माबायदि गेलेनायफोरखौ माबायदि जायो खेलाखौ नङा होमबा नोंथांमोननोबो एसे देखायनो नाजानोसै जुदि हायोबा जोबजासिमहालागै नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ गाज्रि मोननाङा बिथांमोनजों लानो नागिरदोंमोन प्लेयार्सफोरजों भिडिअ एसे थ' गेजेराव हाबोआनो आरोना मानो होनबा बिथांमोना बाहेरनि स्टेटनिफ्राय फैनायथ' बायसान्स थाखाय माबा मोनसे प्रब्लेम जायोबा एसे रिस्कि जायो नङा होमबा थ' बेनिखायनो हाबनो होआखै बिथांमोना ओरैबायदि माने दुखु मोनबाय आङो फार्स्ट फैग्रानो माने बे जम्मु काश्मीरनिजों साफानो एसे मोजां भिडिअ लाबोदों आङो ओमफ्राय बिसोरसो जाबाय आरोना जाबायबो जाबाय गन्दा माने बेसे जाखोना ओइ मेसेज 12 गल गाइस दा बरिं नांनानै जों फैथ'दो बाहेराव ओजोंबा आरो मा जाबावगोन खिन्थु 12 गल जाबायनि गाइस मा बुंबावनो आरोना सेस आंना एसे साफा सिख्ला नुनानै आं भिडिअ लालायलायदोंमोन सालाफोरजों सेस जाजोब्बाय नायनो बालायलायबाय आरोना ओंखायनो थांनोनो ओंखारबाय जोङो गासिबो उपाय गैला बेखौ नायबाय थाबाबो जेबो जाला ओंखायनो थांनायानो हामसिगोन उपाय गैला नालाय आंना बे 12 गल जानाया धेमालि जागोन आयौ मा होनो बाथ्राया ओरैबायदि जम्मु काश्मीराव थान्दा होननाय खोनादों बोथोरा बिराद थान्दा नालाय बिसोरो बे थान्दानिफ्राय जोंनि गरम जायगायाव फैनानै माबानाया बिराद खस्थ' मोनदों आं बिसोरो मिथिया आरो खिन्थु आरो मोदोमफ्राबो एसे गिलिर थिखांनो हायो लोदो मावलाजोबो माबाबाथाय खारबाथाय आरोना गाइस थ' मा बुंनो दा मानसिफ्रा एक्सारसाइज एसे खम खालामो ओंखायनो जाला जोब्बाय गला दा जों जेबो बुंनो हाला आरोना गाइस जों नायला बेखौ नायला खेलाखौ नायला थांसै जों बेनिफ्राय